political game. It is a purely political game. সিদ্ধাৰ্থৰ দুখ নাই, শ্যাম কানুৰ দুখ নাই, অশোক সিংহালৰ দুখ। জুবিন গাৰ্গৰ হত্যাৰ বিচাৰ লাগিবই। হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ চালাকি নচলিব। গৃহ বিভাগ মুৰ্দাবাদ। গৃহ বিভাগ ব্যৰ্থ হৈছে, গৃহমন্ত্ৰীয়ে পদত্যাগ কৰক। যদি তেওঁলোকে যুদ্ধ ঘোষণা কৰে, আমিও যুদ্ধ কৰিবলৈ সাজু আছো। আমি যুদ্ধ কৰিবলৈ সাজু আছো। কেৱল তেওঁলোকৰ ওচৰতে হেণ্ডাং টকা নাই, তেওঁলোকে সংগঠনৰ নেতৃত্বদাৰী হৈ পেলাই সন্ত্ৰাসবাদী সংগঠনৰ দৰে কথা কোৱাব তেওঁলোকে বাদ দিয়ক। আৰু তেওঁলোকে যদি এই কথা বাদ নিদিয়ে, অকল তেওঁলোকৰ হেণ্ডাং নাই, আমাৰ লগতো হেণ্ডাং আছে। চিধা কথা, যুদ্ধ হলে যুদ্ধ হব, কিন্তু আমাৰ পক্ষ কেতিয়াও আমি এৰি দিয়া নহব। আৰু আমাৰ অধিকাৰ, সাংবিধানিক অধিকাৰ, আমি কেতিয়াও সেইখিনি এৰি দিয়া নহব। আমাৰ চিধা কথা। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिन धाराव गिथांखिल' इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो, नोंथांमोननि थाखाय आङो माखासे गोदान भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर। जों गिबिसिन धारावहाय दिनैनि समाव नैबे डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि सायाव जोङो फंनैसो भिडिअ नायनानै सावरायलायगोन। नैथियावहाय आङो नैबे जोंनिनो बर'नि सासे CM हाग्रामा महिलारि बिथांनि सायावनो फंनैसो बाथ्रा सावरायगोन। थामथियावहाय उकिल गगৈ बिथाङा मैयानि समावहाय मा बुंदोंमोन बिनि सायाव नोंथांमोनाबो खोनासंनो हागोन। जोबनायावहाय रायजो राजा नोंथांमोन सिसिथ'आनि मानसिया मा बुंदोंमोन बेखौहाय नोंथांमोनाबो खोनासंब्लानो जाबाय। माखासे रिपर्टखौ मोनथ'नाय जायाखै, बेखायनो नोंथांमोना नेनानै थानो हागोन नेक्स्ट टाइमनि भिडिअआवहाय। बे समाव जों खोनासंग्रोदो। जुबिन गार्गनि बेलायावहाय मैयानि समावहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा मा फोरमायदों। তাৰমানে অশোক সিংহালক জুবিন দাই মাটি ল'বলৈ দিব। অশোক সিংহালক জুবিন গাৰ্গৰ মাটি ল'বলৈ দিব। এতিয়া তেওঁলোক কলৈকে আহিছে চব, জুবিন তেখেতসকলৰ কথাটো কত? জুবিন গাৰ্গৰ মৃত্যুৰ তদন্তৰ পৰা অশোক সিংহালক টাৰ্গেট কৰক। ইট ইজ এ পিউৰলি পলিটিকেল গেম। সিদ্ধাৰ্থৰ দুখ নাই, শ্যাম কানুৰ দুখ নাই, অশোক সিংহালৰ দুখ। তাৰমানে ইউ আৰ প্লেয়িং পলিটিক্স। অধ্যক্ষ মহোদয়, প্ৰথম প্ৰশ্নৰ মই উত্তৰ দিলো যে মুখ্যমন্ত্ৰীয়ে হত্যা বুলি কেনেকে গম পায়। মুখ্যমন্ত্ৰীয়ে হত্যা বুলি মোক SITয়ে কোৱা নাই। এই হত্যাকাণ্ড ইট ইজ এ কেছ অফ মাৰ্ডাৰ ফ্ৰম ভেৰি থাৰ্ড ডে। যিমান বেইল এপ্লিকেশ্যন, যিমান ৰিমাণ্ড এপ্লিকেশ্যন, যিমান আজিলৈকে কোৰ্টত আদান প্ৰদান হৈছে, গোটেইটো সেকশন 103ৰ ওপৰত হৈছে। আৰু এই বিষয়টো বিৰোধী পক্ষই আজিলৈকে গম পোৱা নাই। তাৰ পৰা মই অনুভৱ কৰো যে বিৰোধী পক্ষৰ গোটেই ঘটনাটোৰ ওপৰত সম্যক ধাৰণা হোৱা নাই। নহলে অন্তত কোৰ্টত গৈ আমি কাষ্টডি বিচাৰা ফৰৱাৰ্ডিং ৰিপৰ্টখন বা কোৰ্টে কাষ্টডি গ্ৰান্ট কৰা অৰ্ডাৰৰ ফটোষ্টেট কপি, চাৰ্টিফাইড কপি, যি পাব্লিক ৰেকৰ্ড, তাক আজি বিৰোধী পক্ষৰ হাতে হাতে থাকিব লাগিছিল। কিন্তু আজি বিৰোধী পক্ষৰ হাতত পাব্লিক ডকুমেণ্টছখিনিও নাই। যদি বিৰোধী পক্ষৰ হাতত ডকুমেণ্টছ আছে, তেতিয়াহ'লে মোক কিয় সুধি আছে মুখ্যমন্ত্ৰীয়ে হত্যা বুলি কেনেকে গম পালে? মোক কিয় সুধি আছে? ইট ইজ এ কেছ অফ মাৰ্ডাৰ ফ্ৰম ভেৰি ফাৰ্ষ্ট ডে। আজিলৈকে সিদ্ধাৰ্থ শৰ্মা, শ্যাম কানু মহন্ত, অমৃত প্ৰভা, শেখৰ জ্যোতি, তেওঁলোক যে জেলত আছে, তেওঁলোক মাৰ্ডাৰ কেছত জেলত আছে। সো এই কথাটো মই আজি হাউচক ক্লিয়াৰ কৰি দিলো। দিছ কেছ হেজ বিন ৰেজিষ্টাৰ্ড so that কোনো কনফিউজন নাথাকে। দিছ কেছ হেজ বিন ৰেজিষ্টাৰ্ড আণ্ডাৰ সেকশন 61, সেকশন 105, সেকশন 106 and section 103 of भारतीय न्याय संहिता। बेफोर बाथ्राखौ जोङो खोनासंनानै आन्दाज मोनो जे जुबिन गार्गनि न्यायखौहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा होनो हानाय नङा, न्यायखौ मोननाय नङा, बेखौहाय जोङो आन्दाज मोनदों रायजोफोर। नाथाय समासो दिन्थिगोन
मा खालामो टटेलि बेयावहाय पलिटिक्स होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों कमप्लिटलि पलिटिक्स जोंनि बर'फोरनि गेजेरावबो पलिटिक्स गावसिनि गेजेरावबो पलिटिक्स आरो नेशनेलावबो पलिटिक्स बे गासैबो पलिटिक्सनि थाखायनो बेफोरबायदि जेंनाया सोमजिदों जोंनि जायगायावहाय दा बे समाव नैथियाव फैदो बिपिएफनि सिएम हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंदों खोनासंदो रायजोफोर ছয় জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত আমাৰ বহুত স্পষ্ট কথা একো ইফেক্ট নকৰাকৈ ছয় জনগোষ্ঠীক জনজাতিকৰণ কৰাৰ ক্ষেত্ৰত কোনো আপত্তি নাই আমাৰ কিন্তু এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলে একো ক্ষতি হ'ব নালাগে কথা সেইটোৱে আৰু সেই লাইনতে আমি আগত গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া বা গভৰ্ণমেণ্ট অফ आसामক আমি NOC দিছে माखासे बाथ्राया नोंथांनिया थिगानो जाबाय दे माखासे बुंनायफोरखौहाय आङो बे समावहाय सोलोंनानै लानाय बायदि नुदों नाथाय खर'आव मा दं आं बेखौ मिथिया मानि खारनै आरोबाव NOC होनांगौ सासे लिडार जानानै ट्राइबेलनि बयनिफ्रायबो देरसिन ट्राइबेलनि सासे लिडार जानानै मानो NOC हरनांगौ बेनि फिननायखौबो नांगौ मा खारनै NOC जेरावहाय नोंथाङा मोनथिखागौ आरो नोंनि मावथिफ्रा मोनथिखागौ जे ST होयोब्ला जोंनि ट्राइबेलनि थाखाय थाखानाय ST नि थाखाय खहा जागोन बेखौहाय क्लियारलि आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा फोरमायनानै होखादों नाथाय नों अब्लाबो NOC नि बाथ्रा बुंबावदों आरो बिजों लोगोसे MLA देरहासार बसुमतारियाबो बे एखे बाथ्राखौनो बुंदों अब्ला रायजो राजा बर' रायजो राजा नोंथांमोन जोंनि बर' हारिया ST फानग्रा नंगौना नङा जों नुदों रायजोफोर गोबां गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिनि मानसिफ्रा सिखा दिन्थिलायनानैहाय अर सावनानैहाय रेलि खालामदों नाथाय जोंनि बर' हारिया बेबायदि खालामनो हादोंना खावसेया सोमावसारदों खावसेया रंजादों जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय जों बेखौहाय नुदों नाथाय गुबुन गुबुन ट्राइबेल्सफोरनि गेजेरावहाय जोङो नुनो मोनदों बिसोरो टटेलि गसंथेदों जाहाथे थाखानाय ST खौहाय माब्लाबाबो बै गोदान ST खालामा बै ST बिग्राफोरनोहाय होआ बेखौ गसंथेदों दा जोंनि बर' हारियासो ST खौहाय फानदों जातिखौ जोंनि बर' हारियासो फानदों बेनिखायनो बै गुबुन गुबुन ST थाखानाय जायफ्रा जनजातिफोर बिथांमोना खस्थ' मोननो गोनां जादों दिनैबो जों नुदों सासे सरकारनि CM जाद्लायनानैहाय देहायाव नाङै बायदि बाथ्रा बुंनाय हाग्रामा महिलारिनि राव अब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन जों बर' हारिया मा थाबावनो रायजोफोर नोंथांमोनाबो सिन्था खालामदो बे समावहाय नोंथांमोना खोनासंदो सिगां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मामा सारा मा बुंदोंमोन बे भिडिअखौ नोंथांमोना खोनासं যে ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকৰ মাটি দখল কৰা হয় চৰকাৰে উচ্ছেদ কৰিছে কিন্তু আজি বিজেপিৰ চৰকাৰ আছে উচ্ছেদ কৰিছে অহাকালিতো উচ্ছেদ নকৰিবও পাৰে ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকৰ মাটি দখল হৈয়ে থাকিব আজি জাষ্টিছ বিপ্লৱ শৰ্মা কমিটি অসম চুক্তিৰ 6 নম্বৰ দফা যোৱাকালিও আমি আলোচনা কৰিছিলোঁ জাষ্টিছ বিপ্লৱ শৰ্মা কমিটি আমাক কৈছিল যে এখন ডিষ্ট্ৰিক্ট ল্যান্ড ট্ৰিব্যুনেল হ'ব লাগে য'ত এজন ৰিটায়াৰ্ড ডিষ্ট্ৰিক্ট জাজ তাৰ অধ্যক্ষ হ'ব ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকৰ মাটি কোনোবাই দখল কৰিলে এই ডিষ্ট্ৰিক্ট ট্ৰিব্যুনেলত অভিযোগ দিব পাৰিব আৰু ডিষ্ট্ৰিক্ট ট্ৰিব্যুনেলে উচ্ছেদৰ অনুমতি দিব পাৰিব এতিয়া বহুত সময় ডিসিক কয় ডিসি একো নকৰে এসডিসিক কয় এসডিসি একো নকৰে এতিয়া গোটেই ব্যৱস্থাটো ডিস্ট্ৰিক্ট ট্ৰাইব্যুনেললৈকে গুচি যাব যিজন এজন জাজে অধ্যক্ষতা কৰিব আৰু ট্ৰিব্যুনেলৰ সিদ্ধান্ত মতে জিলা আৰক্ষী আৰু জিলা প্ৰশাসনে মানিবৰ কাৰণে বাধ্য হ'ব আৰু এই ট্ৰিব্যুনেলখনক আমি আদালতৰ মৰ্যাদা প্ৰদান কৰিম এই ৰিকমেণ্ডেশ্যনটো জাষ্টিছ বিপ্লৱ শৰ্মা কমিটিটো আছিলে আৰু আমি যেহেতু এই বছৰ
জাষ্টিছ বিপ্লৱ শৰ্মা কমিটিৰ প্ৰতিবেদন এটা এটাকৈ আমি আগবঢ়াই লৈ গৈছোঁ। এই আইনখনো আমাৰ বিধানসভাত 25 তাৰিখে ৰাজমন্ত্ৰী কেশৱ মহন্ত ডাঙৰীয়াই উপস্থাপন কৰিব। हा इभिक्शननि बाथ्राबो बुंदों। हाखौहाय इभिक्शनखौ इलिगेल इनक्ल'ज खालामनायखौहाय बांलादेशिफोरखौहाय आसाम गभर्नमेन्टआ होगासिनो दङ। दा बिहार बायदियावबो होबाय, वेस्ट बेंगलावबो होगासिनो दङ आरो अरुणाचलावबो होगासिनो दङ। दा सारा भारतआवनो होगासिनो दङ, नाथाय जोंनि बिटिआरआवहाय आसाम गभर्नमेन्टआ होआखै। मानो होआखै? पलिटिक्सनि थाखाय। इलेक्शननि भट बेंकनि थाखाय जोंनि बिटिआरआवहाय हाबसननानै थानाय जायफ्रा इलिगेलि हाबनानै थानाय बांलादेशिफोर बिसोरखौ होआखै। अब्ला बे बेलायावहाय नोंथांमोना मा बुंनो सानो? जोंथ' दिनैबो नुगासिनो दङ जोंनि बर'नि गेजेरावहाय गोदान गोदान हादान सिफायदों। गिदिर गिदिर मानसियानो हादान सिफायनानैहाय बै जायफ्रा खामानि मावग्रा बिसोरनोहाय हाजिरा होनानै खामानि मावहोदों। नाथाय बेफोरनि सायावहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा खि नोजोर होदों? बै समावथ' नोजोर होदोंमोन, नाथाय बे समावहाय रावबो नोजोर होआखै आरो सिन्थाबो खालामाखै। मानोना बेयो बिपिएफ पार्टी, बेयावहाय खुगा सिनो हानाय गोहो गैया, नङा होमब्ला? बेखायसो बेखौहाय रावबो खुगा सिनानैहाय बाथ्रा बेखेवनानैहाय बाथ्रा बुंनाय जों नुवाखै रायजो। दिनै आसाम गभर्नमेन्टआ गावसिनि जायगायावहाय इलिगेल इनक्ल'ज खालामनायखौहाय होगासिनो दङ। दा बेनिखायनो आं सानो ডক্টর হেমন্ত মামা স্যার, আপনার জায়গার যদি ইভিকশন করেছে তেতিয়াহ'লে আমার জায়গার কেউ ইভিকশন করা নাই। আপনি ইলেকশন শেষ হোৱাৰ লগে লগে ইলেকশন কিবা ইভিকশন কৰিবলৈ কৈছে। এই সময়ত কাউন্সিল ইলেকশন সময়ত কাউন্সিল ইলেকশন অহা আগত আপুনি ইভিকশন কৰিম বুলি কৈছে বৰৰ মাজত, কিন্তু এতিয়ালৈকে ইভিকশন কৰা নাই। নিজে অসমত থাকা ইলিগেল ইনক্ল'জ কৰা বাংলাদেশী মানুহবিলাক এতিয়া সব ইভিকশন কৰি পালে খেদাই আছে, কিন্তু আমাৰ জাগাত এতিয়ালৈকে ইভিকশন কৰা নাই, খেদা নাই। কিহৰ কাৰণে? এইটো মই সুধিবলৈ আৰু জানিবলৈ বিচাৰিছোঁ। दा नोंथांमोनाबो सान आसामखौहाय इभिकशन खालामनानै बिटिआरआव जुदि इभिकशन खालामाब्ला अब्ला जोंनि बर'नि गेजेरावहाय बांलादेशिफोरखौहाय सोनानै दोननानै बर'जों बांलादेशिफोरजों राजबंशिफोरजों सावथालफोरजों बेबायदि नांज्लायहोनो थाखायसो आसाम गभर्नमेन्ट भारत सरकार बिटिसि सरकारा प्लान पलिसि खालामदों नामा? बेखौसो जोङो बुंनांसिगोन रायजोफोर। अब्ला नोंथांमोनाबो मिथिखागौ, मिथिसेयावबो मोनथियै बायदि नोंथांमोना बाथ्रा बुङो ना। आरो एसटिनि बेलायावहाय आं बारा डिटेल्स मोनाखै, बेखौ आं उदाव होनाय जागोन रायजोफोर। नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय। जोबनायाव फैदो जोंहा सिसिट'वानि आफादगिरि आदित्य खाख्लारि सारा मा बुंदोंमोन। फैगौ 25 नभेम्बर खालि मिनिस्ट्रियेल साब कमिटिया मोनसे रिपर्ट साबमिट खालामनायनि बाथ्रा बुंदों। जों बे रिपर्टखौ नायग्रोना लानोसै। रिपर्टखौ नायनाया रिपर्टआव जुदि जोंनि एगेन्स्टआव थाङो रिपर्टआ, होमब्ला जों जनानै थाया। जोङो सारा आसामावनो आरो मुभमेन्ट जों खालामगोन, राजा लामायाव जों ओंखारबोगोन। आरो लोगोसेनो बिथांमोना जुदि गोब्राबैनो पार्लामेन्टआव बोखांनानै बिलखौ जुदि पास खालामो, जों सुप्रिम कर्टआवबो केस होनो थाखाय जों थाब थियारि जानानै दंखायो। जोंनि बर'नि गेजेरावनो खावसेया होबथाग्रा, खावसेया जासिग्रा। दा बेबायदि थानायनि थाखायनो जों दिनै बर' हारिया असान्ति थासारियाव दङ। आरो बे असान्तियानो असान्ति आं बुंबाय थाखादों, जेब्लासिमहालागै हाग्रामा महिलारिया रायजो सासन खालामफिनगोन बे समाव बर'आ माब्लाबाबो सान्ति जानाय नङा। जागायजेननायनिफ्राय लानानैनो हाग्रामा महिलारिया असान्ति खालामखादों। 2006नि फुराना माखासे लाइजामखौहाय बिपिएफनि मानसिफ्रा आबसुनि एसटि होनायनि लाइजाम बख'यो। नाथाय बियो बै समावहाय बिसोरो एनअसि लिरनानै होआखै। बिसोरो थाखानाय एसटिनि बाथ्रा बुंबोदोंमोन, नाथाय बिथांमोननियाबो गोरोन्थि जादोंमोन। नाथाय बिसोरो नैबे समावहाय गावसोरखौनो बुजिनानैहाय बिसोरो एनअसि हरनायनि बाथ्रा बुङाखै। हाग्रामा महिलारि बिपिएफ पार्टिनि मावथिफोर बायदि माब्लाबाबो एनअसि हरनायनि बाथ्रा बुङाखै। दा जोंनि बर'नि गेजेराव मानो दावराव जाखो? बे एनअसिनि थाखायनो
इलेक्शन मेनिफेस्टो लिरनायनि थाखायनो एसटि जासिनायनि थाखायनो जोंनि बर'नि गेजेराव थासारिया गाज्रि सोमजिबावबाय रायजोफोर गोजोन्थों अब्ला नोंथांमोना सिन्था खालामदो जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि